ओइ बोराय बबाव थांनोब्रा मा फाय फुयै थाबायनाय जाखो लोंनायफ्रा बारा जाबाय नामालै Hei babumun नोंसोरनिफ्राय आं बेसेबां गिदिर नोंसोरनि आबौ जायो आं बिदि बुंनो हामगौ नामा आखल मोजां फोरोङाखै नामा बिमा बिफाया मा आखल आखुब्रा आखल आखुजों ओंखाम मोनजायो नामा गावहा माबा लेंग्रा लेंग्रा थाबायनायखाय सोंबाय लोंदोंबा लोंदों होनखाना बेखौलाय मा लाजिनांगौ जाखो थारैनो नोंसोरनि नुमा नुफाया गियान होमाराखै आंखौ मालाबा जौ लोंनाय नुदों नामा साराफोर नोंसोर बिदि बुंनो लाजिनाय मोनासै हाब बोराय बेखौलाय मा लाजिनांगौ गोदोलाय माथो लोंनानै लामाफ्रावनो गोलैना थाला बायोमोन आंनि आफायानो खिन्थाथारदों आंनो नंमारगौना बोराय बेखायनो होरलां होरथां जानायखाय बबावबा लोंबाय सानदों आं ओइ गथ' मा होननाय जादों हा मा बाथ्रा बुंनाय जाखो बे सोरबा जानो लुगैदों नामा हाबादा आंलाय मा गाज्रि बुंखो आं जा खोनादों बेखौसो बुंदों नोंसोर दानो बेनिफ्राय थांदो नङाब्ला मोनना लासिगोन मस्लाखौ हाबाद्राया मा मस्ला होगोन आंनोबो एसे हर दे आइया आंखौ जिरा मस्ला लांनो होदोंमोन बोरमा बेदराव होनो लरग' नोंनो जाग्रा मस्ला होनायनि बाथ्रा बुङाखै थौ थौ थांनोसै हाबाब आजिखालिनि गथ'फोर आखल गैथारला गिदिर उन्दै सिनायनाय गैला सनमानखौनो लानो रोंमारला माथो बुंबावनो अमर बिमा बिफाफ्रानो गियान होनो हायासै गथ'फोरखौ गोसोबादि खालामनो होबानो बिदिनो जायो नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों गथ'फोरनि सायाव नोजोर होयियावनो बिदि जाबाय आदाया जिरायथारदो आं थांनोसै ओइ जों फैथ'लाय बन्धु नों बेयावनो थाथ' आं दानो फैफिनगोन मा जाखो आरो माबा फिथा सावदो दे आं लोगो सासे लाबोफादों बिखौ मोजांनो जाहोना हरनांगौ नोंनि साबैसे लोगो दं सानफ्रोमबो सासे ना सासे मानसि लाबोखागोन खि लाबोखागोन नों माबा थिखा लाना दोनदोंमोन नामा सानफ्रोमबो गामिनि सासे सासे मानसि लाबोनानै जाहोबाय थानो बियो आंनिसो गोसो आं सोरखौ लाबोयो आरो आंनि न'आव आंनि लोगोआ फैयाबा सोर फैगोन थां थां गोख्रै गोथाव गोथाव फिथा सावना लाबो आंनि लोगोआ नेबाय दं बि लरग' बोराय नों जेबो साननो रोंमारा नों मालायनो जाहोबाय थानायावनो बेसेबां माइ माइरं थांगासिनो हमदांनो हागोन ना हायाखै हाबाब नोंहा माइ माइरं जोबनायखौसो जिंगा जादों बेसेबां नांगौ नोंनो जोंहा माबा बेसादनि आंखाल दं नामा बेसादनि आंखाल गैया नाथाय फिथाखौ सोर सावगोन आंसो सावगोन आंहा गुबुन बेसेबां खामानि दं सानफ्रोमबो बिदि फिथाखौल' सावबाय थाबा गुबुन खामानिफोरखौ सोर मावगोन बे न'आवथ' रावबो मावग्रा गैखाया जाग्राल'सो दं जाबाय जाबाय बांद्राय बुंनांला गोख्रै गाइखेर साहाजों फिथाखौ सावनानै लाब गोथावनो बे हौवाखौ माबा मोनसे खालामनांगोन नङाब्ला जानाय नङा मा जाबावगोनलै सल्था जोंना बिजनेसानो मोजांनो सोलिथारला माथो माबा खामानि मावबानो मानसिफोरजों पुलिसफोरजों बुजालाबायोसो बिनिखायनो खामानिबो मावनो बाबायलां मा बुंबावनोब्रा साधु जोंनि खामानि मावनानै आवगायलांनायखौ नुब्ला मेगन सायो जोंनि समाजानो बिदिखा माथो खालामबावनो थेवबो जों बिदि जिरायबाय थाब्ला जानाय नङा जों बे खामानिखौ आरोबाव जागायफिननांगोन नों एखेबारे कारेक्ट बाथ्राखौनो बुंदों सल्था आरो साधु नोंसोर बिहाय नोंसोरखौथ' पुलिसासो हमनानै लांदोंमोन माबोरै एथ' थाब गबोखो दाय गैयैखौ हमना लांदों थाब हगाराबा जागोन नामा जों जेबो दायखौनो मावाखै ओरैनो जोंखौ धुलाय होनानै पुलिसनो हमहोदों दाय मावाखै नोंसोर दाय मावाखै साला सिखावफोर ओइ बोराय मा जानला माला बुंलाबायदों जोंखौ माला खावनाय नुवा नोंसोर सानैया आंनि मोसौ दामब्रिखौ लांनानै बबाव फानहैखो नोंनि मुङाल' साधु मानसिया सिखाव गावनि गामिनिफ्रायनो सिखाव खावनो लाजियासै नोंसोरो ओइ बोराय थांदो थां नोंजों रायलायबा थाबा जाया नोंसोर सानै फैल' गामियाव नोंसोरखौ रायजोफोरा थिग होखागोन बोरायाथ' जोंखौ गोगोम होलांथारबायलै जोंथ' गामियावबो हाबनो मोनला ओजों पुलिसाबोथ' जोंखौ नागिरगासिनो बि जों मा खालामबावगोनलै साधु नों जेबो जिंगा जानो नाङा जों सानावल'सो थांनो हाया दा हरावथ' हागोन ना बिनिफ्राय थानायखौ जों बे हाग्रायावनो थानोसैब्रा बे हाग्रायावलाय बोरै थानोलै जिब जुनार थागोन बोरै जागोन आरो गोजोंनायावलाय बोरै थागोन अर सावब्लावनोथ' मिथिखागोन मानसिफ्रा नोंनि बाथ्रायाबो नंखाय नङा हनै बैथिं नाहरलाय बैयो जाथि बुरिया नङा दालाय
नंगौथ' आरो मा लादों बेलाय आरो हाग्रा फारसेसो थांगासिनो माथो मा खालामनो नागिरखोलै बिलाय थलायथाव सिरिनो नायखुमाहैनि माथो खालामफैदों बुरिया हे इसोर हे हाग्रानि मोदाय दिनै आं नोंथांनि सिगाङाव फिथाइ सामथाइ बावनानै नोंथांनाव बोर बिनो फैदों आंनि नायल' जाल' सासेल' फिसौआ लेखा फरा फरायनायाव आखा फाखा जानो हाथों बिनि बोर सारस्रिहर इसोर आफा इसोर बे बुरियालाय बे हाग्रा गेजेराव मा बोर बिफैला बाखोलै सल्था बे बुरिखौ नुनाया आंहा मोनसे सोलो फैबाय फै आंजों सिखारदो फिसा नोंनि आरज गाबनायाव आं गोजोननाय मोनबाय सोर दं बेयाव माबार ओंखारबो आंखौ सिगिनो हानाय नङा नोंसोर माबार ओंखारबो आं रावबो नङा फिसा आं बे बुहुमनिनो नङा मा रावबो नङाबा सोर माथो होगासिनो इस नों मानो एसेबो बुजिथारा आं गसाया रायलायगासिनो नों दासो जायनाव बोर बिदों मा आंखौ गसाया माथो होदों इसोर निमाहा होदो आं नोंथांखौनो सिनायनो हायासै आं जोबोद दुखु मोनबाय गावनि बिदि हमदांनो हायैनि थाखाय दुखु जानो नाङा फिसा बिदि मालाबा जाखायो आं नोंनि बिदि गोसो गोथारै फुजिनायखौ नुनानै जोबोद गोजोनबाय नोंनो माबाफोर बोर नांबावगौ नामा आंनो गुबुन जेबो बोर नाङा आंनि फिसौखौल' सासे मोजां मानसि गिदिर मानसि जाहोदो बिनि अनगा आंनो जेबो नांला नोंनि फिसौआ सानसे जोबोद गिदिर मानसि जाखागोन नाथाय लामायाव गोबां हेंथा दं बे हेंथाखौ सुस्रांनो नांगोन आं गासै हेंथाखौ बोस्रांगोन नाथाय आं मा खालामनानै बोस्रांनो हागोन नोंनि फिसौनि आत्माखौ सानै रायखसा बेंनानै दंबाय थायो जेब्लायनो खाबु मोनगोन बिसोर नोंनि फिसौखौ नाख्रेबगोन बेनिखायनो बै रायखसानिखौ जों गोजोन होनो नांगोन अब्लासो जागोन बुजिबायना आंनि बाथ्राखौ औ आं बुजिबाय नाथाय बै रायखस सानैखौ बोरै गोजोन होनो हागोन मा खालामनांगोन आं नोंथाङानो लामा हरदो नों बोसोरसे बिसोर सानैनो गोथाव खाजा संना लाबोनो नांगोन सानसेयाव खेबथाम लाबोनो नांगोन अब्लासो नोंनि फिसौआ थांना थागोन नङाब्ला जागोन दे जागोन आं जाहोगोन मा बोसोरसे बोसोरनैबाबो जाहोगोन आं आंनि फिसौआल' जौगानो हाथोंसै हामबाय बिदिब्ला नों दानिया थांदो थां दा बेलासियाव गोथावनो संनानै लाबोबानो जाबाय आरो गोसोआव लाखि जाहाथे बे बाथ्राखौ रावबो गुबुना मिथिया नङाब्ला सोरबा गुबुना आंनाव बोर बिफैब्ला नोंनि आरजखौ आजावनो हानाय नङा आं इसोर आं रावनोबो खोन्थाथारा आरो माबा मोनसे बाथ्रा नोंथांखौ खेबसे नुनायमोनब्ला आरो गोजोनगौमोन आं नोंसोर सुबुं माहारिया आंखौ नुनो हाया आं ओंखारबाथाय ओरैबायदि सोरां ओंखारगोन नों आंखौ नुनायानो नङा हयथ' नों मेगन खानाबो जानो हागौ नों फोथायाबा खेबसे ओंखारना होनोसां उनाव खाना जाबा आंखौ बुंनाङा जाबाय दे इसोर नोंथाङा दा नुजासै बिदिब्ला आं थांसै दा फैफिनगोन नुबायना सल्था जाथि बुरिखौ बोरै बुरबक बानायखो दानिया जानाय लोंनायनि जिंगा गैला लाबोगोन जानोलै बे बुरिया जोंखौसो थगायना थाङाखैथ' बियो थगायनाय नङा मानो होनोब्ला फिसौखौ जोबोर अनो बियो बिनिखायनो फिसौनि जिउआव बिदि जाहोआ सानना जों जा बुंदों बेखौनो मावगोन बियो थ' दानिया बिनि होनाय फिथाइखौ जाहैनोसै आं ओंखामखौ लाबोबायमोन इसोर जोबोद मोजां नाथाय आं नोंखौ मोनसे बाथ्रायाव जोबोद गाज्रि मोनदों नोंथाङा माखौ गाज्रि मोनखो आं माबाफोर दाय मावबाय नामा नों दाय मावबायथ' आरो एसेबां गोखै फिथाइखौ लानानै नों जोंखौ एबा आंखौ फुजिनो फैदों नों बिदि इसोरखौ थगायनो हामगौ नामा इसोर आंखौ निमाहा होदो बे फिथाइफ्रा रैसुमै मोननानैसो आरो खियावसो गोलैना दंमोन बेखौनो खननानै लाबोनानै नोंथांनो बावफैदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो
बेखौथ' नों जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय नाथाय नोंखौ आं बे खेबसेखौ निमाहा होबाय आरो बिदि खालामबावोब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा आं बिदि मावथारला जागोन दानिया नों थांदो थां आरो गाबोन गोथावनो अमा बेदरजों संनानै लाबो दानिया थांदो थां सयथिबो जायासै मोजाङानो जाबायलै मा आसरित बुरिलै बेलाय खियाव गोग्लैनाय फिथाइखौनो मोदायबावो बेबो सुबावाखै बे खियावबा सानबैसे गोग्लैना दंमोन बिनिखायनोथ' गोखै मोनजादों आरो सि बे बुरिखौ थिग लुथिनांगोन लोगोसे साबोनानबो थानो नांगोन पुलिसफ्राथ' जोंखौ नागिरगासिनो बि नागिरब्लाखि जोंखौ हमनो हागोन नामा थौ ओंखामखौ लानानै फैनोसै बियो दिनैबो आरो लोगो लाबोलायबायना आं हले मिथियाहाय मा जाहोयो जाहो आंहा दाबसे जायगायाव खामानि दं आं थांनिसै न'आव मानसि फैदों बबेयाव बेरायनो थांनो नागिरदों दाहाय थां जोंनो माबा जानो थाखाय होलांग्रो गैया आंहा सम गैया जानो गोसो गावबागाव सावनानै जायोना संनानै जायो जा आरो मैथा नोंहा न'आव जानो थाखाय जेबो गैया नामाहाय सानफ्रोमबो मालायनि न'आवल' जानो थांनाय नुयो नोंखौ आरो नोंबो दा जाखांना थोरसि लथाफ्रा सुनानै दोनखा हाब बुन्दु नोंना हिनजावा आंखौ बुंनानै थांखोलै आं लाजिनाय मोनबायलै आं थांनोसै होद बुन्दु नोंबो बेखौनो गाज्रि मोनबाय आरो बिलाय बिदिनो जानला मोनला बुंबोखायो नों जिरायथाव आंनो माबा मोनसे जानो थाखाय लायना फैनि हाब बिदि लासिंसिं खालामजानायनि उनावबो बेयाव थाब्लाथ' मान सनमानानो थानाय नंला माथो आंनि हाब बे मैथाया बबेयाव थांखोलै थारैनो बियो गाज्रि मोननानै थांबाय बे हिनजावखौ थिग साजा होनांगोन र' बांद्राय मेजेम जादों बि अमरादै सलथा आरो साथुआ बोरै पुलिसनिफ्राय गबोखो बिसोरथ' दानो गबोनाङामोन बिसोर सानैखौ आं मैया हाग्रा फारसे लोगो मोन्दोंमोन गावसोरनि दाय गैयैखाय हगारफिनबाय होनना बुंदों हाब आदै बिसोरलाय बोरै दाय मावाखै जानांगौ बिसोर दानो गबोखानो नाङामोन थारैनो बिसोर जेलनिफ्राय खारबोखादों बिसोर 6 दाननि थाखाय जेलाव थाखानांगोन एसे खबर लानो नांगोन र' औ खबर लालाय बिसोर बिदि उदाङै थाबा जानाय नङा सोरनि मा गोमागोन जेबो मिथिनाय नङा बिसोर गुबुन गामियाव दोंहैखायो जोंनि गामियावथ' हाबफैखोनो हाखाया नों जेसे हायो थाब खबर लालाय जाथाया बोरै मार औ लागोन दे जाथे बुरिया दानिया सामफ्रामबो ओंखाम ओंख्रि थफ्ला लानानै हाग्रा फारसे थांनो लायो ओजों रबिनाबो सामफ्रामबो गावजों लोगो सासे लाबोफायो बिसि अनिमाया बिदिखौ नुनानै जोबोर रागा जोङो सामफ्रामबो बिदि सोलिबाय थायो फिसायनि बिदि खालामबाय थानायाव अनिमाया मोनसे सोलो गोसोखाङो मैथा फैदों फै जिराय फै हाब दिनैलाय मानो रागा जोङासै मोजां रायलायदों माथो दाख्लै आं रायनायखाय गिबायदां दिनै मैथानो मोजां गोथाव संनानै जाहोनो नांगोन बुजिबायना बियो सानसेबो जोंहानाव जेबो मोनजाफेराखै जाहोगोन मानो जाहोआ जानो नों खालि बाजाराव थांनानै सिनिजों गाइखेरजों लायनानै फैग्रोदो जागोन दे मैथा नों जिरायथ' आं दानो सफैगोन दिनै थांफिननो मोना नोंनो जाहोगोनबो आरो जोथोब मोनसेबो होगोन हाब बाजै बे लावथिखौलाय मानो लाबोखो बारियाव मोसौ हाबदों नामा लाबो लावथिया आं होना फैनि बे लावथिया मोसौ होनो नङा नोंखौ होनोसो लाबोदों आं बाजैया मा बुंखो आं हमदांनो हायासै थारमाने मैथा नोंखौ दिनै मोजां जाहोगोनबो आरो मोजांनो बुनानैबो हरगोन मानो होनोब्ला आंनि हौवाया फाग्ला जाखांदों बिनिखायनो बियो मानसिफोरखौ न'आव लिंना लाबोयो जाहोयो आरो गोगोम बुनानै हरो बिनिखायनोथ' दहाय बुंलांदों जाहोगोनबो जोथोबबो होगोन होननानै हाब बाजै नंगौना नङा जाखो बाथ्रायालाय फोथायनाय गैयाब्ला जाखांनानै थांब्लानो जाबाय आरो माथो मैया सोरमोनथाय लाबोनानै जाहोबाय लोंहोबाय उनाव थिग बुनानैसो हरबाय उनावसो आं गोसोआव फैबाय गोदो उन्दैयाव सैमा फाग्लाजों अरजादोंमोननो बेनो जाखांमारबाय नों फोथायाबा जानानै थांबानो जाबाय
गोदाव सोराव बुजालाबायालै आं बेयाव थाबाय थाब्ला जानाय नङा नै मैथाया बबेयाव थांलायखो माबाहाय बियो नैबे लावथिखौ बिदोंमोन आं होआसै बिखौनो गाज्रि मोनना थांबाय बे लावथिखौलाय मा खालामनांगौ हरबानो जायोना नोंबो मा खालामो फिथाया सावना दोन आं लिंना लाना फैनि ओइ मैथा फैफिन बे लावथियालाय मेल्ला दं नों जाखांना गंबेसे नांगौ लांनो हागोन फैफिन ए बेलाय मानो होसो बोखोलै जेबोखौनो जायासै माथो आंलाय बिनि न'आव आं दिनैनिफ्राय फैथारला आरो रावखौबो फैनोबो होला मा जाखो बोरो मैथाया फैफायासै माथो गैया फैयासै गोख्रै खारलांबायसो मा जागोनलै लावथि मोनसे मोनैनि एसेबां गाज्रि मोनबायना बिनिखायनोथ' जानला मानला मानसिजों लोगो जालाबायनो नाङा बुजियै लोगोआ खैफोद लाबोयो नों थार बाथ्राखौनो बुंदों दिनैनिफ्राय रावखौबो जानो थाखाय लिंबोला आं ओइ आबै नों सामफ्रामबो बिदि थफ्ला लानानै अबाव थांबाय थायो आं सानै मानसिनो ओंखाम हैबाय थायो आंनि गोनांथार खामानि मावबाय थायो बे सानै मानसिया बिसोरनोनो हैयो आं सामफ्रामबो हाब मा गोनांथार खामानि मावोलै नोंनि नों सामफ्रामबो ओंखाम लांनानै हैगुलायनाय जोबोद गोनां खामानि मावो आं खोन्थानो रोंलाय लांला नंगौ नामा नों खोन्थानो रोंलाब्लाय आं थांफानानै नायहैनोसै नाङा बेयाव रावखौबो थांनो होआ आंखौल' ओंखाम लांग्राखाय थांनो होयो थादो दे आं थांसै आंहा गोबाव जायो हाब मा खामानिलै आरो सोर सानैया बिनि थाखाय मा खामानि मावो सिरिनो नायखुमानांगोन हाब बे बुरैयालाय मुर्तिनि खाथियावसो थफ्लाखौ दोनबाय आरो मुर्तिजोंनो रायलायबाय ए माथो मुर्तियाबो बाथ्रा रायलायबाय माथो बियो माबोरै जानो हाथावना एसे नायनांगोन बिसोर सानैया बेयावसो दं बिदिब्ला दासो बुजिबाय आं बिसोरनि खेला गेलेनायखौ ओइ आबै ओजों फैलाय ओजों फै ए अमर नों बेयाव मा खालामगासिनो दानिया गसाया आंखौ जोबोद गाज्रि मोनसिगोन मानो फैखो नों बेयाव रावबो नोंखौ गाज्रि मोना नोंखौ जाय गसाया माथो होबाय थायो बिसोर साधुजों सल्थासो बेफोरखौ मा बुंलाबायदों नों फै आबै नों बेयाव दसे थाखुमाना नायफैलाय नोंनि लाबोनाय थफ्लाखौ सोर लाङो नुबायना आबै सालाफ्रा आंखौ थगायनानै गोथाव जाबाय थादोंमोन बिसोरखौ आं ओरैनो हगारथारा आबै दायो बिसोरखौ जेबो खालामथ'ला नोंनो आं मोनसे सोलो होनि अखानायै फुङाव जाथि बुरिया ओंखाम ओंख्रि थफ्ला लानानै हाग्रायाव थांना मुर्तिनि सिगाङाव दोनना थांनायसै साधु आरो सल्थाया बुरिखौ थांनाय नुनानै लासैनो ओंखारबोना जानो लायो नाथाय जानाय लोगो लोगो ओरैबायदि आलौनांगौ आलौवो सानैबो बिथिं बिथिं खारलाबायो सालि बुरिया मा संना लाबोखो एसेबां गोसा एसे जानायावनो एथ'ग्राब आलौबाय मालाबा गोसाबो जानो नांगौ मा पुलिस